मैखुम बसुमतारी नामा, बिथाङा मोनसे पस्ट होदों जे बोसोरनैसोनि आगोलाव, माने खै बोसोरमाननि सिगाङावहाय सापागुरिनि सिगनेट हटेलाव मोनसे मिटिं जादोंमोन। बे मिटिङाव फार्स्ट ट्रेकखौ लागोन ना लाया बिनि सायाव सावरायनाय, सोर बेखौ लाहोनाय, बेबादि मोनसे खोथा बुंदों। आं बेखौ जिहेथु आयेनजों जरिथ' खोथा, आङो पार्सनेल खोथाबा आं रिप्लाइ होआ। आंखौ सोरबा गाज्रि बुंब्लाबो आं मालाबाबो बुङा, आं बिनि फिननाय होआ। खिन्थु बियो आयेनगत' खोथा, एनडिएफबिनि बे गिदिर जेंनाजों जरिथ' खोथामोन, बेयावहाय आं बेखौ बुंनो नागिरदों। बिनि सिगाङावबो सोरबाया एसे बुंदोंमोन, खिन्थु इलेकसन बोथोराव बुंनायखाय आं बिनि फिनखौ होआखैमोन। दा गोदानहै बुंफिननायखाय आं बेखौ एसे बुंनो नागिरदों। मैखुम बसुमतारी बिथाङा जुदि मिन्थियाब्ला, बिथाङाथ' मिडियानि मानसि, मिथिनो नांगौ, गासैबो इनफरमेसन थानांगौ। मिडियानि मानसिया माब्ला मा एप्रुभेल फोसावनाय, माब्ला पेपाराव फोसावनाय, मा थारिखनिफ्राय स्टार्ट जानाय। थ' ओइ खालि बेखौ होबथानो थाखायसो बर'नि गासैबो संगठनफ्रा, इन्टेलेक्सुयेलफ्रा ज' जानानै सोरखारनाव नारसिनहैनांगौ, जाहाथे फास्ट ट्रेकखौ दैखाङो। बिनि थाखायसो बे मिटिंखौ एनडिएफबिया लिंनाय। आरो होबाय आरो आं गुबुन मोननैसो इसु एड्रेस खालामनो नागिरदों। बे ससियेल मिडियायाव माखासे खोथा ओंखारगासिनो दङ, जास्ट not exactly clarification, खिन्थु मा जामारनाय। दिनै ससियेल मिडियायावहाय जेब्ला साननै सानथाम भार्डिक होनायनिफ्राय दिनैहालागै जेब्ला बयबो बे जेल जानांनायनि बाथ्राखौ लिरगासिनो, बुंगासिनो, गाबगासिनो, फोसावगासिनो, बे समावहाय सानैसो मानसिया मा खालामदों, बे इसुखौ डाइभार्ट खालामनो थाखाय सोरनिबा सोरनिबा मुं मुंख'नानैहाय गाज्रि गाज्रि पस्ट होगासिनो दङ। पस्टखौ बयबो होनो हायो, जोंबो सोरखौबा एटाक खालामनानै पस्ट होनो हायो, खिन्थु जों मानसि हिसाबै जोंहा साननो हानाय गोहो दङ, मेलेम एसेब्लाबो दङ। बेवहाय माखौ पस्ट होयोब्ला मा जागोन जाया बेखौ साननानै गोसोब्लाबो जोङो रिप्लाइ होनो सानब्लाबो जों होआ, खारन बेयाव बांद्राय गरम जानो हागौ। खिन्थु गुबुना बेफोरखौ लानानै बांद्राय पस्ट होयो। आं माबा मैखुम बसुमतारी नामा, बिथाङा मोनसे पस्ट होदों जे बोसोरनैसोनि आगोलाव, माने खै बोसोरमाननि सिगाङावहाय सापागुरिनि सिगनेट हटेलाव मोनसे मिटिं जादोंमोन। बे मिटिङाव फार्स्ट ट्रेकखौ लागोन ना लाया बिनि सायाव सावरायनाय, सोर बेखौ लाहोनाय, बेबादि मोनसे खोथा बुंदों। आं बेखौ जिहेथु आयेनजों जरिथ' खोथा, आङो पार्सनेल खोथाबा आं रिप्लाइ होआ। आंखौ सोरबा गाज्रि बुंब्लाबो आं मालाबाबो बुङा, आं बिनि फिननाय होआ। खिन्थु बियो आयेनगत' खोथा, एनडिएफबिनि बे गिदिर जेंनाजों जरिथ' खोथामोन, बेयावहाय आं बेखौ बुंनो नागिरदों। बिनि सिगाङावबो सोरबाया एसे बुंदोंमोन, खिन्थु इलेकसन बोथोराव बुंनायखाय आं बिनि फिनखौ होआखैमोन। दा गोदानहै बुंफिननायखाय आं बेखौ एसे बुंनो नागिरदों। 2017नि 28 अक्ट'बर, 28 नभेम्बराव सोरखारनिफ्राय मोनसे प्रेस स्टेटमेन्ट ओंखारबाय पेपारफ्राव, मिडियाफ्राव, जे 1 डिसेम्बरनिफ्राय फास्ट ट्रेक बिजिरनाया जागायसिनगोन 2017। बेनिफ्राय 1 डिसेम्बरनिफ्राय जाबाय। थ' बियो 28 थारिखनि पेपाराव ओंखारदों। जों लोगो लोगोनो बै समनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांजों कन्टेक्ट खालामदों, डेपुटि चिफजों कन्टेक्ट खालामदों। गुवाहाटियाव सानसेनि उनावनो जोङो लोगो हमदों। जों सिएमजों एपइन्टमेन्ट लानो होनानै बेखौ बोरैहाय खमायनो हायो, खारन फास्ट ट्रेक होनाय लोगो लोगो सानफ्रोमबो जागोन। जोंनि एडभकेटआ गुबुन गोबां केस दङ, बियो जोंनि केसखौल' सानफ्रोमबो बे एटेन्ड खालामनो हाया। ओजों आरो फास्ट ट्रेक होयोब्ला मा जाहैगोन जों बयबो मिन्थिगौ। बेवहाय जों बेखौ होजानो बानानै जाहाथे फास्ट ट्रेक होनायखौ बन्द' खालामो, बिनि थाखाय जोङो सावरायदों बिथांमोनजों। बिथांमोनजोंल' नङा, बै समनि आइबिनि जइन्ट माबानि नर्थ इस्टनि जइन्ट डिरेक्टर तपन डेका बिथांखौबो नाब्ला आदाजों आंजों थांनानै लोगो हमहैदों। आरो चिफ मिनिस्टारनि लिगेल एडभाइजार सान्तनु भरालिखौबो थांनानै आं लोगो हमहैदों एपइन्टमेन्ट लानानै, जे बेखौ बन्द' खालामनो नांगौ। मानो बेबादि जाखो? बिथांमोना बुंफ्लाबाय जे जों मिन्थिया। मानो मिन्थिया? खारन पेपारावनो होबावदों नभेम्बरनि मा थारिखआवमोन बियो, नभेम्बरनि 3 थारिखआव ना मायाव आरो मोनसे प्रेसाव ओंखारदों, पेपाराव ओंखारदों जे बे फास्ट ट्रेकखौ सोरखारा, आसाम सोरखारा एप्रुभेल होबाय, गनायथि होबाय होननानै। स' बेफोर मथे जायै जायै मा जाखो, सोरखारनि डिसिसन, हाइकर्टनि हास्थायनाय बेबादिहाय फास्ट ट्रेकआव थांबाय। 1 डिसेम्बरनिफ्राय जों होबथानो सानब्लाबो होबथानो हायासै। 1 डिसेम्बरनिफ्राय सोलि सोलि डिसेम्बर, जानुवारि, फेब्रुवारि, मार्च, एप्रिलनि 28 थारिखआव हटेल सिगनेटआव मिटिं जादों। बेखौ एनडिएफबिया लिंदों। आदा नाब्लामोननि ग्रुपनिया बे मिटिंखौ लिंनाय, बर'नि गासैबो संगठनखौ लिंदों आरो राजखान्थि हान्जाफोरखौबो लिंदों आरो इन्टेलेक्सुयेल्सफोरखौबो इन्डिभिजुवेलिबो लिंनाय। आरो बे मिटिंआव जों बोजोबनिफ्राय जोंबो दङमोन, बिथांमोनाबो बिपिसिपिआइनिफ्रायबो दङमोन। स' बे मिटिंआव गोलाव सावरायनाय जाबाय जे आदामोननिफ्राय एनडिएफबिनिफ्राय बुंनाया बेनो जे मानो पिस प्रसेस जाबाय थानायाव मानो दिनै फास्ट ट्रेकआव होखो? सोरखारा जुदि जोंनि समयसाखौ एसेबो सानाब्ला, डिआर नाब्लाया एसेबांहालागै बुंनायखौ आंहा गोसोआव दङ जे बर'नि समयसाखौ समादान खालामनो नागारनानै जुदि जोंखौ जेल होनायनिसो थाराथारि दौरादौरि खालामबाय थायोब्ला, रावबो जुदि बेबादिहाय जोंनि प्रति जुदि मोजां मोनसे हद इच्ছা दिन्थियाब्ला, दरखार जायोब्ला जों आखायाव हाथियार लाफिननोबो जों रेडि, बेहालागै ओइखालि बे मिटिङाव बुंदों। बे मिटिङावहाय प्रमद बर' बिथाङाबो थांदों, स्पिच होनानै ओंखारबोदों, जोबजासिम गैया। लरेन्स इस्लारि बिथाङा खिन्थु जोबजासिम दङमोन। गुबुन गुबुन संगठननि साहित्य सभानि गासैबो दङ। जोबनायाव मोनसे थांखि लानाय जायो। बेयाव बे मिटिंनि थांखिया बेसोमोन जे बे फास्ट ट्रेकखौ बोरै बन्द' खालामनो हानो। अलरेडि 5 मास सोलिबाय। 1 डिसेम्बर, 17 सननि 1 डिसेम्बरनिफ्राय सोलिदों। मैखुम बसुमतारी बिथाङा जुदि मिन्थियाब्ला, बिथाङाथ' मिडियानि मानसि, मिथिनो नांगौ, गासैबो इनफरमेसन थानांगौ। मिडियानि मानसिया माब्ला मा एप्रुभेल फोसावनाय, माब्ला पेपाराव फोसावनाय, मा थारिखनिफ्राय स्टार्ट जानाय। थ' ओइ खालि बेखौ होबथानो थाखायसो बर'नि गासैबो संगठनफ्रा, इन्टेलेक्सुयेलफ्रा ज' जानानै सोरखारनाव नारसिनहैनांगौ, जाहाथे फास्ट ट्रेकखौ दैखाङो। बिनि थाखायसो बे मिटिंखौ एनडिएफबिया लिंनाय। आरो बिनि थाखायनो मिटिं जोबनायनि सिगां सिगां मोनसे कमिटि दानाय। बे कमिटियाव आंखौ दोनबावाखैसो न'नि होननानै। बेयावहाय साहित्य सभानि प्रेसिडेन्टखौ मुरब्बि हिसाबै लानानै बिभिन्न संगठननि, आनखि पार्टिनि, बिपिएफनि, इउपिपिएलनि, एबसुनि, गुबुन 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 संगठननि बेयाव मानसि सोनाय। आरो माबा आबसुनिफ्राय लरेन्स इस्लारिया बेयाव सोद्रोमामोन, बिथाङा जोबजासिम थादों। आरो बे कमिटिया साननैसोनि उनाव चिफ मिनिस्टारनो मेम'रेन्डाम होनो थांदोंमोन, खिन्थु चिफ मिनिस्टारखौ लोगो हमनो हायै ओइखालि चिफ मिनिस्टारनि पिएनि आखायाव होखोना सोरनिबा आखायाव मेम'रेन्डामखौ गथायनानै फैदों। अर्थात सिएमजों जनानै बे फास्ट ट्रेकनि सायाव बे कमिटियाबो रायलायनाय जायाखिसै। बेनि उनाव दिनै ब्लेमखौ आंनो होदों, आं सोलायनो फास्ट ट्रेकखौ लाबोनाय। सोर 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 मा रावजों मा बुंनो? सोरबा सोरखारा, सोरबा हाइकर्टआ, सोरबा सिबिआइ कर्टआ सोरबा बुंनायखौ मानिगोन नामा? जों सोरबा पार्सनेलि थांनानै फास्ट ट्रेक हो होनना बुंनो हायो नामा? बेखिनि नलेजआ जुदि जोंहा गैया, बेफोरबायदि नंखाय बाथ्रा बुंनानै जोंनि जायफ्रा आयेननि बागै बारा मिथिया बिसोरखौ माने उल्था लामाजों दैथिंनाया फाब, इनाय। बियो बिदि खालामनो नाङा। फास्ट ट्रेकआ 5 मास जाखांबायमोन, थेवब्लाबो एनडिएफबिया नाजाबाय थादों। बिनि गेजेराव जोङो सोर सोरखौ लोगो हमाखै? आं बिस्वजित दैमारि, बे समाव बिपिएफआव दङमोन एमपि, बिथांखौ आङो बे माबानिफ्रायनो जेब्ला पेपाराव ओंखारबाय, बे पेपार काटिंखौ हरलायलायनानै बिथांनो आं 5 मास कन्टेक्ट खालामबाय जे हिमन्त बिश्व शर्माखौ आंखौ एपइन्टमेन्ट हो। बिथाङा 5 मास आंनो एपइन्टमेन्ट होहोनो हायाखिसै। बै समाव हिमन्त बिश्व शर्माया सिएम नङामोन, आं मिन्थिगौ। बेनो गासैखौबो बानायजोबो आरो गासै साननाय बिथांनि गुतै केलकुलेसन मथेनो दा बिदि जाफैजोब्बाय। बिथांखौ लोगो हमनो एपइन्टमेन्ट होआसै। सोंबाय मा रायज्लायनो? आं होनबाय फास्ट ट्रेकनि सोमोन्दै रायज्लायनो। आंनियाव मेसेज दङ आंनि फनाव, आं माबासिम आङो कन्टेक्ट खालामनाय। एप्रिलाव मिटिं जादों। आं ओइ खालि सिगनेट हटेलाव मिटिंआवबो आङो अपेनलि बुंदों। सानसे मोनसे वाट्सएप ग्रुपावबो आं अपेनलि लिरदों, जि ग्रुपाव बिस्वजित दैमारि गावबो दङ, जे आं बिथांखौ कन्टेक्ट खालामदोंमोन। 5 मास आं कन्टेक्ट खालामदों, माबानिफ्राय डिसेम्बरनिफ्राय, इनफेक्ट नभेम्बरनि लास्ट उइकआवनो आं बिथांखौ कन्टेक्ट खालामनाय। बेनिफ्राय मालाबा बुङो हिमन्त बिश्व शर्माया मिटिङाव दङ बहाबा, मालाबा बुङो त्रिपुरायाव थांदों, मालाबा बुङो दिल्लीयाव थांदों। बेबादिनो आंखौ 5 मास सम बायनानै लोगो हमहोनायनि बेबस्था खालामाखिसै। थ'। आं मानो लोगो हमनो नागिरनाय, जाहाथे बे फास्ट ट्रेकखौ बन्द' खालामो। बिनि उनाव आं सोर, आंहा जुदि इसिबां पावार थानायमोनब्ला बा सोर होनो आंनो बे पावारखौ? बे मिनिथाव खोथा, खिन्थु रोङा मालाय इसिबांथ' रोङा जानाङा। बेनिखाय खम नलेजजों बायदिसिना बाथ्रा बानायनानै जोङो जोंनि रायजो राजाखौ मिसलिड खालामनो नाङा। गोबाङाथ' नंगौ सानगोन। सोरबाया बुंबावबाय रन्जन दैमारिया गावनो बिना लानायनि फास्ट ट्रेकखौ। Is it possible? हायो नामा? बिनि थाखाय जोङो थाबायदिंबायदों, बहा बहा सोर एमपिखौ लोगो हमदों, मेम'रेन्डाम होदों, सोर सेन्ट्रेलनि मिनिस्टारखौ लोगो हमदों, एनडिएफबिनिफ्राय बिजेपिनि लिडारफोरखौनो लोगो, बिजेपिनि स्टेट औ आरएसएस लिडार पर्यन्त लोगो हमदों, बिजेपिनि स्टेट प्रेसिडेन्टखौ लानानै, सिएमखौ लानानै, एमपि नर्थ इस्टनि अरुणाचलनिफ्राय जाय बिजेपिनि मिनिस्टार दङ बिसोरखौ सिन्थायनो लोगो हमदों, स' that जाहाथे फास्ट ट्रेकखौ बन्द' खालामनो हायो। हथात पेपाराव ओंखारबाय 28 माबायावहाय जे 1 डिसेम्बरनिफ्राय जासिगोन। जों गोमोबाय, शक मोनबाय, जों दुखुजों थानो हायाखै। थेवब्लाबो जों सानसेबो डिले खालामालासिनो बेखौ कन्टेक्ट खालामलाय, बैखौ लोगो हमनो नागिरलाय, बैनियाव थांलाय, जों थांदों। खिन्थु जाय रावनिफ्रायबो जोङो मोजां फिननाय मोनाखिसै, रावनिफ्रायबो बेखौ दैखांनायनि बाथ्राखौ जोंनो रावबो होआखिसै। बिनि उनाव आरो सोरबाया बुंगोन, मिथियाब्ला दाबुं, मिथिब्ला बुं, मिथियै खोथाखौ दाबुं, मिथियै खोथाखौ बुंनानै गावनि रोङि नलेज गैयैखौ दादिन्थि। जों बेफोरनि रिप्लाइ होनो गोसो जाया, जोंहा समबो गैया। सोरबाया दुनियानि नंबां जांबां खोथा फेसबुकाव लिरबाय थागोन, जोंहा बेखौ नायै नायै जोङो रिप्लाइ होबाय थानो जोंहा सम गैया। खिन्थु बियो जिहेतु बे फास्ट ट्रेकजों रिलेटेड नंथारै खोथाखौ फोसावदों, नलेज गैयालासेनो रोंगौ बादि बुंनो थांदों, बेखौ जोङो जुदि क्लियार खालामनानै होआब्ला जोंहाबो इनाय जागोन। दिनै केसा जोबनानैनो फैबाय, मोननै कर्टनिफ्राय आसामाव जोब्बाय, आसामाव आरो खुनु लामायानो गैला बिथांमोनखौ बख'नायनि। बेफोरनि सायाव बाथ्रा बुंनो नागारै डाइभार्ट खालामनो थाखाय रायजो राजाया गासैबो दिनै रन्जन दैमारि आरोजों लोगोसे 6 जनखौ आरोबाव थैजासिम साजा होनायनि थाखाय बयबो दुखु फोरमायनायखाय, बिथांमोननि नाम लायै लायै लिरनायखाय दिनै बिनिफ्राय डाइभार्ट खालामनो नंबां जांबां खोथा फोसावब्ला बोरै जानो? फाब नांगोन। जाय बुंदों गासिबो हारिनि सार्थआव बुंदों, जाय दुखु लादों गासिबो हारिनि सार्थआव दुखु लादों। दिनै जेलाव थानायफ्रा गोथां मुंख्लं बिथांमोना दिनै बुंदों, दाखालि जर्ज बर'आ बुंदों, "Don't worry", सिन्था खालामनो नाङा मेडाम। उल्था बिसोर जोंखौ बुंहरदों। जोंहा राव गोमायो। दाखालि आदा नाब्लाया बुंदों, बेफोर जाखायो रिभलउसनारिसनि सासेनि जिउआव, जों मिन्थिखायो। थेवब्लाबो एकर्डनि उनाव जानायखाय आफसुस दं। एकर्डआ जायामोनब्ला, एकर्ड खालामहोनानै कनभिक्टेड पार्सनजोंनो एकर्ड खालामनानै थगायामोनब्ला आफसुस हयथ' बिथांमोनहाबो थानाय नङामोन। दिनै बिथांमोनहाबो बे बाथ्राया आफसुस दं। गभर्नमेन्टजों एकर्ड जायोबा गभर्नमेन्टनो जोंनो नांसिगौ, जोंहा पिस एकर्ड जाबाय, बिथांमोनजों जोंहा बेबादिहाय मोनसे सलिउसन जाबाय, समाधान जाबाय, बेवहाय बिथांमोनखौ जोङो दा समाजाव खामानि मावनो थाखाय नांगौ, जोंहा आपत्ति गैलिया होनब्लानो। खारन केसानो सिबिआइसो, सिबिआइआ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आन्डाराव, बेखौ बुंहोनो हाखायो। आं गोबांखौ बुंबाय प्रसेसखौ, मा प्रसेसजों थांनानै बिथांमोनखौ बख'नो हायो, खिन्थु बुधाय खालामाखिसै। बेनिखाय दिनै इसुफोरखौ डाइभार्ट खालामनो, मिन्थियै खोथाखौ, जि बाथ्रानि सायाव खुनु नलेज गैया, बे बाथ्राफोरखौ बुंनानै जाहाथे रायजो राजाखौ मिसलिड खालामा, बेनि थाखाय आं खावलायबाय। जिथु बान्द'नि मोनसे पावार दङ, बे मोननै अपसननि गेजेराव माबाफोर नोंथांमोना इनिसियेटिभ बा बिनि आपिल खालामनांगासिनो दङ? बेनि जाजमेन्ट कपिया मैयासो ओंखारदों, दा बेखौहाय जोंनि हार्ड कपिखौ मैया बेलासिसिमबो मोनाखैमोन, दिनैसो बुधय मोनगोन। ओरैनो अनलाइन आपल'ड जाबाय। थ' जोंनि एडभकेट सानैया, सिनियर एडभकेट आरो मानस सरनिया, बिथाङा स्टाडि खालामग्रोगोन माबे माबेयाव बिथांमोना माबे माबे पइन्टआवहाय बे जाजमेन्टखौ होखो। आरो बेखौ नायनानै जोङो बिथांमोनजों जिरायगोन, बिनिफ्राय जोङो बिथांमोननि एडभाइस मथे जों आवगायगोन। आरो प्रेसिडेन्टनिफ्राय मार्सि बिनाया बियो गासैबो जोबनायनि उनाव फैयो बुधय, जे सुप्रिम कर्टआवबो जेबो जाया, जेब्ला जाया अब्लासो माने प्रेसिडेन्टनिफ्राय मार्सि बिनायनि खोथाया फैयो। दा बेयावथ' जोंहा मार्सि बिनांगौनि खोथाबो नङामोन, गभर्नमेन्टआ एसे इनिसियेटिभ लायोब्लानो गासैबो जागौमोन, जाथारनांगौमोन। खारन पानिशमेन्ट मोननांगौआबो मोनखाबाय गोबां गोबां बोसोर बिथांमोना। ओंखायनो नायगोन जोङो मा खालामनो हायो। बर' रायजो राजा बा एक्स एनडिपिफ्रा जोबोद माने गोनो गोथोआव दङ, माबाफोर आपिल खालामनो लुबैदों बिसोर? ना एनडिएफबिया एक्स एनडिएफबिफोर होन रायजो राजा होन रावबो गोनो गोथो जेबो जानाङा, गासैबो क्लियारखा। बे समाव जों गासैबो खौसे जाना थानायनिसो गोनांथि। सुक्तिखौ खालामनानैहाय जिबादि बाहायजाबाय बेबादि जाहाथे इयुनफ्राव बाहायजाया, सैथो खोथाफोरखौ बुजिनो जाहाथे नाजालायो, गावजों गाव जाहाथे खौसे जानानै बाथ्राफोरखौ सिन्था खालामनानै आवगायलायो, बिनि थाखाय आं खावलायगोन। आरो स्पेसियेलि एक्स एनडिएफबिफोरनि जि गोहो, बे गोहोआनो दिनै बेसिम लाबोदों हारिखौ। बेवहाय बिथांमोना गावसोरखौ गोहो गैया होननानै साननो नाङा। बिथांमोना जेब्लायबो एक्स जाब्लाबो बर'नि रैखाथि जानानै थानो हानाय बादि गसंथागोन होननानै आं आसा खालामो।